बे प्रसान्तआ 12,000 फैसा गाबोननो होफैगोन होननानै लांथ'नाय मानसिया 3 मास जाबाय फनबो हमलायबावा ओरैबायदि मानसि मा रोखोम मानसि थायो आयै फन लागाय हरनां बेखौ दिनै हमबावा खनसे बुबावनां र' लास्ट हेल' प्रसान्त ओइ नोङो बे 12,000 फैसाखौ होफैनो गोसो दंना गैलाब्रा अननायजों आङो नोंनि एथ' बिपद जानायाव हरथ'बाय आङो 12,000 मानि गाबोननो होफैगोन होननानै लांबाय नोङो मास मोनथाम जाबाय दाबो मानो होफैदिया नों फैसाखौ फन बुब्लाबो फनबो हमबावासो सुदथ' आं हमाखैना नोंनाव गाबोननो होफैगोन होनबाय नोङो सुद बिथाव जाया माथाव जाया जाबाय आंहा गाबोननो होफैगोनबालाय माथो होननानै नेबायना आङो मास मोनथाम जाबाय फन बुब्ला फनबो हमा थाब होफैनांगौना मा खालामनो सानदों नोंलाय जाम्बा मोनदों नामा नों आंखौ फैसाया गाबोननि गेजेराव होफैबा होफै नोंसोर लागोनि गावब्राखौ लानानै नोंनाव थांगोन आङो मिटिं खालामनानैब्लाबो गाबोन फैसाखौ लाबोगोन आं मान सन्मानखौ मोजां लाखिनो सानदोंब्ला गाबोन फैसाखौ होफै थिनथानि सिगां जुदि थिनथानि सिगां होफैया गावब्रा लानानै नोंसोर लागोनि गावब्राखौ लानानै नोंनि न'आव थांगोन आं औ दोनबाय आल्ला सिनायाखै मानसिखौ सात गाथोननि दै लोंबोनाय मानसिसो आंबो ओइ बाबा फैसा एसेलै दखानाव एसे जादलायना फैसायाथ' आंनाव गैयालै आं लानाय जायाना नोमायासो दोनजोबो दैखराव थुरसि सुगासिनो दङ बिनानै लायदो फैसाखौनो हरलाबायालै बियो नों हरदोब्रा है जाम्बा सिगि सग' बिनानै लांनांगौलै नङाब्ला उनाव नोंखौ नायनाय नङा लोमजाबा साजाबा बिसिनावनो थानांगोन नोङो होननानै सिगिनानै बिनानै लांनांगौ आइडिया मोजांलै नोंना ग ए फैसा सिन्था खालामलै आंनो उखैनाया जाला दखानाव जादलायना आं फैसा गैया आंनाव मा सेंग्रा गोरा बायदि कलेज फरायनो थां माथां खालि फैसा बिलाइ मा फैसा गैया बिलाय मा होननाय मा गिदिर आंहा उदै गैया नामा गैया आंनाव दिनै फैसा गैया आंनाव बे हरगोन ना हराब्रा हरलाय हर आं दिनाव खामाय रोंबा बिसिबां जानजा डाइलगफ्राथ' एमएलए आबो हाला बे गथ'जों हरदोब्रा हरदो नङाबा नोंखौ दिनाव लोमजाबा साजाबा डाक्टारावबो लांनाय नङा मुलिबो लाबोना फैनाय नङालां बिफानि लादों बे गथ'आ बिफानि गासिबो डाइलगखौनो बिफानि लाजोबदों हे बिफानि लायामोनब्ला बिबौनि लानांगौमोन नामा बिबौनि लानांगौमोन बिफानि लायाबा गोदाव सोराव खोथा दा बुं नों हिनजाव मा बिदों बेखौ हर फैसा एसे बिनायखौनो हरनो हाला नोङो उन्दै मानसि जानो लुबैयो बेरायनो लुबैयो जानानै फैथोंना दखानफ्राव हरना हो माथो बिदिसो जानांगौ दा बिफाफोरनि अननाया दा फिसाजों मा होनजाखो नोङो देनां लोमजाबा साजाबा डक्टरावबो लाङानो मुलिबो बायना होफैया बिदि खालामजानोसै नों उनाव हरना हो गोदाव सोराव डन्ट वरी बेटा आई एम हियार उइथ इउ टु हेल्प इउ मोनगोन हरना हो फिसाखौ खर' फेदेरजोबसिगोन नोङो हौवा न आरो पेकेटनि जिनिसफोरखौ दा जाखा केकफोर जानानै फै थेंक इउ आयै उन्दैफ्रा जेखौ बिदों बेखौ मोनाब्ला दुखु मोननानै थायो नुदों नोंखौ माबादि सिगिखो देनां नों लोमजाबा साजाबा डक्टरनावबो लाङानो मुलिबो बायना होफैयानो हरनांगौ होनबाबो उन्दैखौनो बाराद्राय मोनबाय आङो डाइलगखौनो माबा एमएलएफोर बायदि डाइलग होग्रा जालांबाय उन्दैयानो बेथ' मोजां खोथासो एमएलए एमपि जानायनि चान्स दं जोंहा फिसाया बे टेक्न'लजि जुगाव ग्लबेलाइजेसन जुगाव मबाइल आरो टिभि इन्टारनेट ओंखारनानै गथ'फ्रा गासिबो एडभान्स जाजोब्बाय 10 बोसोरनि गथ'आ 20-25 बोसोरनि खोथाखौ दा सानसै बेखायनो जा बियो बेखौ हरनांगौ आरोखि होनब्लाबो थाखा फैसाजों अननायखौ मोजां मोना आङो जेखौ बियो बेखौनो होनो नाङा फिसाफोरनो गाबोन समफोर गारि बियोब्ला गारि होनोसै नोङो दा 60 थाखा बिना लांदों बिबा मा बायनानै जाहैगोन खाजासो जानो होनदों हय गाज्रि बेसादफोर बायनानै जायोब्ला बिनि गोरोन्थिया सोरनि जागोन बे गाज्रि जानायनि खोथाखौ साननो नाङालै जाव
फिसाफोरनि गांनाय उखैनाय लुबैनाय नांगौ गोनांथिफोरखौ सुफुंनायानो जों बिमा बिफाफोरनि धोरोम जानांगौ गाव मोजां जायो गाज्रि जायो बे गावनि खोथा जुदि फिसाया गावनो गाज्रि लामायाव थांखाथारोब्ला जों बेखौ हाजार मोजां खालामनो नाजा बे जाया मानसिफ्रा फिसाफोरखौ साख्रिआवला जाजानो लुबैयो फिसाफोरखौ मालदार कन्ट्रेक्टर बिजनेसमेन थाखानि मानसि जाजानो लुबैयो गेदेर गेदेर लेखा फरायजानो लुबैयो बोर शिलं फोरोङो गुवाहाटि फोरोङो बङाइगाव फोरोङो क'क्राझार फोरोङो बबावथो जाजोबो जाया बिनिखायनो आंना ओरैबायदि गाव मा जायो जाया गाज्रि जायो मोजां जायो जेबो खोथा गैया फैसा बिब्ला फैसा हर गाननाय जोमनायनि माबा मोनसे बिब्ला हर माबायदि साननाय जाखो नोंनालाय बिफानि साननाया बिदि जायो नामा गाबोन समफोर 16-17 बोसोरावनो हिनजाव लाबोयोब्ला मा खालामनोंलाय मा खालामनो है बे गथ'आ ब्रिलियेन्ट गथ' बे 16-17 हिनजाव लाबोआ बियो गैयाबाबो 25 बोसोरनि उनावसो लागोन बियो मानसि जानानैसो लागोन बियो मा सिन्था खालामदोंलाय आरो माखौ गिनांगौ मानो 16-17 बोसोराव हिनजाव लाबोनो बेलाय आं दानो एडभाइस होगोन ना बेखौ गाबोन समफोरनिफ्रायनो बाबु सासे सानैल' गोसोथोन नाङा गैयाब्लाबो साब्रैखौ गोसोथोन मालाबाबो हाबानि रादाय दाहो साक्सेसनि उनावसो हाबा ला बिदि होननानै बुंनांगौ बे सासेखौनो गोसो थोथाबबाय नालाय बे सासेजोंल' रायलायबाय थानोसै बेयावनोथ' गलियैनो लाबोब्रबलाबायो उन्दैफ्रा दानि गथ'फ्रा 16-17 साथाम साब्रै गोसो थोयोबा जाहैबाय बेजों गोसो रायलायलाय बेजों रायलायलाय हाबानि डेट गैया बिसिना बिदि एडभाइस होनांगौ माखौ गिदोंलाय नोंनाबाथाय बिदिनोसै बोसोनफ्राखि बिदि जायो सोरबा आं थिगखौनो बुंदोंलै होनखाबायना जों मोजां जाजानो लुबैबानो मोजां जाया गथ'फ्रा गावसोर मोजां जानायनि खामानिखौ मावथाराबा जों मा खालामनो हागोन जोंलाय फैसा नांगौ फैसा हरनो हागोन इडुकेसन लानो थाखाय जोङो फैसा हरनो हागोन गथ'आ मा रोखोमनि इडुकेसन लाया बे गावनि खोथा क'क्राझार थांगोन सेरफांगुरि थांगोन ओरै बङाइगाव थांगोन गाव मा खालामगोन मा खालामा बोरै फरायगोन बोरै फराया बहा बेरायदों मा खालामहैगोन जों बेखौ मिथिया जुदि गथ'आ गावनो सिमां सुजुनानै मोजां लामायाव थाङाब्ला जोंनि खोथाया बेयाव सोलिया ओंखायनो गथ'नो फैसा बिब्ला फैसा हर बास दे नोंनिनो खोथाया जाजोबथोंसै जागोन आंनि खोथाया मानो जाया जानो मा दासिमबो फैदिया बेलाय एथ' गोबाव नेहोबाय आरो बे आंखौ हाग्रा बारियावनो दासिमबो फैनो रोङा है खोनाबाय आं गोसोथोनाय लोगो लानो नागिरदोंमोनलै नोमा गदाय मा रायलायखोब्रा बेलाय नोङो खिन्थु रावनोबो खोन्थानो मोननाय नङालै मिथिबाय हाब उनि जायाबे जेबो जायालै जाम्बा नोंबो देरब्ला सानै साथाम साब्रै साबा गोसोथो सिख्लाफोरखौ मिथिबाय दे आइ गदायाबो खिन्थु बायलाय फैसा हाबा थाब गारनांलाय नोङो आं फैसा होग्राखौसो अनो जायोलै जायो नोंना नोमा गदाया हिटखा नायनोबो फांदांदां गुफुर गावदां मिथिबाय नोंखौ गिलुबाल' अनगोन थौदोलै थौदो आंबो नायनोसै बिदिबा माबादि हे सोर गसाया माबादि बोर हरोब्रा बिमा सानै मोनलायलायनाय माथो ब्लेसिं दिस इज ब्लेसिं फर इउ बेटा थौ थांसै थौ माबार थौ ए हनै फैगौ नायनि बेखौ दिनै बहा लाङो बिसि फिसा थाखानानैबाबो आरो आंजों लाइन लाबावनाय बेसेबां थाखा फैसा दं बेहा बिसिफ्राबा मिन्थिगोन ना मिन्थिया बेबा जिखुनु जाया आंहा सानफ्रामबो बेरायबाय थानो मोनबानो जायो मोनजाबाय थाबानो जायो बेसे गोबाव जाखोमोन नेनायालाय एसे गोबावानो जाबाय ए मोजांथ' लाजायोलै लाथोंसै अनगोन खोमा बेबो गाखोफैदो है बाबु नों उनाव गाखोदो दे नोमाया सिगाङाव गाखोसिगोन
बैयाव जाग्राफोर लादो थान्दा जिरायना रायलायहैनोसै मा नांगौ नानि आंखोल सिप दं ना मादै आंखोल सिपखौ मोननै हरदो ओमफ्राय लेसखौ मोननै हरदो ओमफ्राय टेरिमेरि मोननै हरदो औ न' फैसाया जाबाय दा फैदो फैदो ओइ बादा नोङो एसे मानसि नायद्लाबायदोलै जों एसे रायलायहैनोसै नों माजों आंजों खाजाखौ एसे नै नोङो पेकेटनै जादो हो नैबेखौ पेकेटसे नैबेखौ पेकेटसे जादो नै आयौ जिबायसो जाबाय जों मोननै जाहैनोसैब्रा नों जानानै मानसि नायबाय थादो दे बारा गोबाव दा खालामलै दे थाब फैगोनब्रा फै नों मानसि फैब्ला थाब खोन्थाफै दे बिबा बेसे गोबाव रायलायलै रायलायनोसै मोजां लाथोंसै बेयावनो जिरायनोसैलै आंनि सेन्देलाव खबसे जिरायदो नोङो न' आं खबसे जिरायनोसै ओमफ्राय नोंसो आंखौ लानो हामारगोन दा हाया जाबाय माखौथो गिदों नोंलाय जाहाम्बि जादो नोंनि हिन्जावा खि मानिगोन ओरैमा सानना नाहरबा जि गिनोसो ओंखारो आङो माब्लाबाथ' उन्दुनो ओंखारा आङो साननानैनो जेबो नङालै फिसालायाथ' अकेखासै आंना 100% बुजायजोबखाबाय आङो दा आङो हिन्जावखौबो बिदिनो बुजायगोन माथो सिन्था खालामदों आरो नोंसोर सानैजों ज' थाथारनो हायाबालाय माथो क'क्राझाराव नोंनो एक्सट्रा रुम लानानै आराम आलो दोननोसां नोंखौ नोंसो मा खालामो आंलाय मा मिथिगौ मानसिफ्राथ' मिथिखाबाय एसे एनैबाबो नोंजों मोजां मोनलायो होननानै मिथिखानांगौ बिदिनो बयबो गोसोथोलायनायखौ मिथिनांगौ अब्लासो गोसोथोलायनाया बिदै गोनां जायो रस गोनां जायो खाथिसिनो साफा राफा थाब लादो माथो साननांगौ दंबावो नों हाखायोबालाय लागोनब्रा र' नैबे बैसागु बायब्लानो लागोन जेबो सिन्था दाखालाम नोङो जेसेबां प्रब्लेम जाया मानो सेस सल्भ खालामजोबगोन आं मानसिफोरनि एसे थाखा होनानैब्लाबो जेबो दाखि नोङो नादालु बुसुमाथारिसो आङो खुगाजों गोदै बुंनानै गोसो गोरबो गासैखौबो गलि होजोबबाय नोङो फिसा गोनांखा बिसि गोनांखा आं जेबोखौनो मिथिथारासै खालि नोंखौल' सानफ्लाङो नोंखौल' नायनो लुबैयो बेसो आसल गोसोथोलायनाया हिन्जाव गोनांखा फिसा गोनांखाजों जेबो खोथा गैया लाब माने लाबखा बियो अनलायनाय गोसोथोलायनाय बियो फिसा गोनां हिन्जाव गोनांखौ जेबो बुजिया नोंबो बिदिनो गोसोथोबाय था आंबो बिदिनो गोसोथोबाय थागोन आंथ' मा नोंखौ सानसे लोगो हमाबानो माबादि मोनो आङो फिसाखौनो लाबोलायनानै आरामनो लोगो लालायबावबाय आं हिसाब क्लियार खालामनो खोथाखौ आं नोंखौ ओरैबायदि गोसोथोयोना जे नोंहा फिसा दं आरो बिसि दं होननानै आंनाव फिलिंस सानो फैया मानोथाय आं नोंखौ सेंग्रानिफ्राय सेंग्रा डाबल सेंग्रा मोनो ना मोजां मोननायाव बिदिनो जाखायो नों जायखौ अनो जायखौ मोजां मोनो बिनि गोरोन्थिखौ मालाबाबो नुवानो खालि अननोल' गोसो जायो दाय मावब्लाबो गोरोन्थि मावब्लाबो नों आंखौ गोसोथोबाय नालाय आंनि फिसा गोनां हिन्जाव गोनांखौबो नुवाखिसै ओमफ्राय नों दा बायदियाव आंखौ बांसिन अनगोन ना नोंनि हिन्जाव गिबिखौ बांसिन अनगोन नोंखौलाय बांसिन अनखागोन ना होमब्लाबो बिसोरखौबो मानो नेवसिनो फिसा दं सासे आरो हिन्जाव बिसोरखौबो अननोसै ना मा होनो
नोंबो अननांगोन बिसोरखौ अनगोन ना आंबो मानो अना जानांगौ ओमफ्राय नों आंजों गथ'खौ साबेसे लागोन सानैसो लानोसै सिजार जायाबा जायो नै उन्दैया नेनो बाबायदांलै लेंहरबाय थाबाय हनै थौ थौदो थांसै थांसै